Hello guys, नोंथांमोना माबोरै दं? नोंथांमोनखौ चेनेलाव बयखौबो बरायबाय। दासान्दि आंहाबो मोजां, नोंथांमोनखौबो बयखौबो मोजाङै दं होननानै आं आसा खालामो। दासान्दि दोंसे मेथाइ बानायगासिनो दं। नोंथांमोनखौ बयखौबो खोनासंगोन होननानै मिजिंथियो। मेथाइखौ आं बेखौ एलबाम दिहुननाय जागोन, भिडिअ एलबाम। नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय। नोंथांमोना मेथाइखौ खोनासंनानै कमेन्ट हरदो, होमबानो आं मिथिगोन जे मेथाइआ मोजां जादों ना गाज्रि जादों। दा बेनिनो ससे नोंथांमोननि सिगाङाव आं दामना दिन्थिनो नागिरदों, नोंथांमोना खोनासंदो। नोंथांमोना मेथाइखौ खोनासंनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो, लोगोसे लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। साननैसो उनाव नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनगोन। नेना थाथ'दो, एसेनोसै, गोजोन्थों।